Hello guys, welcome to my YouTube channel Oma Bom. So दाख्लै मोनसे भिडिअ मर्निं सांमा होननाय मानसिया कमेन्ट हरदोंमोन जे PUBG नि भिडिअ होनांगौ होननानै बुंदोंमोन। स' दिनै आं PUBG नि भिडिअ लाबोदों। ओमफ्राय मबाइलाबो गाज्रिखाय ओंखायनो 3DM खौनो होबाय आं नै। माबायदि मानसि फैसैलाय नै मानसि हारामा नै मा जालायखो बेलाय दाद मा बुख्लायबाय दासो जाबाय बेरे माबार खुदिद' नेक्स्ट थार्टि आयुलि लेखु नाय आयुलि भिडिअखौ एसे स्पिड खालामबाय आङो मानि बिबार नायगौ गावथारलै सानै होफैया आंखौ मारै गावखौबो आं गावनो आखाथारो बेखौ एकेमखौ नायनानै दाद मा खर' सिथेसो मायरि गाव थैबावासैलै बारग'लांबावबाय दासो मोनदों आं बे साला बाक्सु बायदिखौ साला मोजां फैला नङा लेखानिनो एकदम जोंखायलां बोरै मानसि नुजाथ'नि केमा गुलि जागोन केमनि गुलिया जोबगासिनो मानसि बोरै मोनदों बेथा बोरै मोनदों दासो मोनदोंला बोरै मानसि फैदों नै आंनो प्र' प्लेयारलै आंनो प्र' खाजियाव थैबावबाय दालाय बेथा बोरै मोनदां रसखौ बोरै मोनदां बोरै मोनदां थैबावलाय हांगौलाय उनसलाबोदों एकदमबारे नुबाय दा मा एफा मोजां गावखौलाय बोरै सासे होनो दं गायाव नै जोंखायलां बोरै दिहुन गावखौ सिथोब जानायखौ बिलाय बाक्सुआ दासो मोनदों सानायाव दासो मोनदों दा बेखा आंजों गावलायग्रा माबोरै गैखाथारा गिमावनो आं थैखाथारा बिजों मा दासो मोनदों बेखा एवलाखैनि थाखाय नै पाइप बोरै गावो बेथा बोरै मोनदां बेथा सहायखांगौलाय बबेथिं थुदोंमोन आङो बबेथिं सब जाहैदों बबेथिं बिखा होनदोंमोन आङो बेथा फुथारनायखौ बिखुङाव आं गाव नागिरनायाव बोरै मोनदों बेथा नोंबो गैला र' माला फैलायखोदो बोरै मोनदां थैयासै बोरै मोनदों बे सासेखौ मोनथारनांगौमोन आं नुबाय दा आंनो प्र' प्लेयार आंनो गोरोंखा आंनो रोंखायो गेमखौ नै आं बोरै गावखादों 15 जन गावदों 51 किल गावखायलां मानो बुंनो मा जाखो स' थेंक इउ गाइस मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालाम मिथिबायना साबस्क्राइब